खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। जाय बर' सुबुंफोरा गावनि बिमा रावखौ मोजाङै रायज्लायनो रोङा एबा लिरनो फरायनो रोङा बैसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय बर' सुबुंफोरा गावनि बिमा रावखौ मोजाङै रायज्लायनो रोङा एबा लिरनो फरायनो रोङा बैफोर सुबुंफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै 16टा फोरोंथाय सेन्टार खालामना होनो थाखाय साखाफारा जोंनि बिमा रावखौ बुहुमाव गोसारहोनो एबा सिनायथि होलांबाय थानो थाखाय दिनै गुवाहाटीआव थानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव गासै सा 27 बिजाथिफोरा आनजादसालियाव बाहागो लादों। बिटिआर ओनसोलाव थानाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फरायसाफोरजों लोगोसे जाय गाव गावनि बिमा रावखौ मोजाङै रायज्लायनो एबा लिरनो रोङा बैफोर सुबुंफोरनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों मिरु एबसुनि लोगोसे नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रोङै जायगाफोराव बा बर' रावखौ बावलांनाय ओनसोलफोराव बर' राव फोरोंनायनि जि हाबाफारि लादों बेखौ आं गिबियावनो साबायखर बावग्रोयो। बे मोनसे गेदेर हाबाफारिखौ आखायाव लानायनि थाखाय आरो बेखौ सिगाङावनो मावनांगौमोनब्लाबो बेटार लेट देन नेभार बेखौ टाइमावनो जागायजेननाय जादों आरो दिनैनि बे सायख'नाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गोसो गुदुं लाइमोनफोरा गुबुन गुबुन जिल्लायाव थांनानै बर' राव फोरोंहैनो थाखाय थियारि जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' रावखौ जाय जायगाफोराव बावगोमालांबायमोन बेयाव फेहेरफिननायनि फिन बर' रावनि फारसे रायजो राजाफोरनि गोसोखौ बोफिननो हानायनि मोनसे हाबाफारि बेयो जादों आरो बेयो थारैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि आरो बेबायदि हाबाफारिखौ आरोबाव गुवारसिन लेभेलाव मावफुंनो हायोब्ला आरोबाव साबसिन जागोन। बियो फार्स्ट नाजानाय, बियो गिबि आगान आरो बिनि उनावबो बेनि सायाव खामानि मावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। बिजाथिफोरनि आसामा दा बेयाव बिजाथिफोरा गासैबो MA आनजाद उथ्रिखांनाय आरो बिसोरो बाइलिंगुवेल बर' आरो असमिया रावजों बिसोरो रायज्लायनो हायो आरो जिहेथु बेयाव बर' राव रोङै बा असमिया रावजों रायज्लायग्रा जोंनि सुबुंफोरखौ बिथांमोना फोरोंहैगोन। बिथांमोना जोबोद गोसो गुदुं आरो बिथांमोना बावैसो MA आनजाद उथ्रिखांनाय आरो बिथांमोननि जि बिहोमा बेयो थारैनो बाख्नायथाव जागोन आरो बे लाइमोनफोरानो जोंनि इयुनखौ जोंनि बर' रावनि इयुनखौ दानायाव मदद होगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।